खुलुमबाय गिबियाव आं बिटिआर नि गेजेराव थानायनि गासैबो सुबुंफोरखौ आं दिनैहाय दा बुंनो नागिरदों जे कोविड वैक्सीन लानानै सुबुंफोरा जे गियो बे कोविड वैक्सीन कोविशील्ड नङाब्ला कोवैक्सीन नङाब्ला कोविशील्ड आं बुंनो नागिरदों जे कोविडनि थाखाय माबा जे लकडाउन जागासिनो दङ जोंनि बिटिआर नङा कमप्लीट आसाम ओमफ्राय इन्डिया माने समग्र देशत जितु कोविडर कारणे लकडाउन चलि आछे बे लकडाउन गासिबो मानसिफोरा मानिगासिनो दङ बे लकडाउननि गेजेराव जेसेबां कोविडनि थाखाय एसओपि दङ बा कोविड प्रटोकल दङ मानि सोलिनांगौ डेली सासे नङाब्ला सानै नङाब्ला साथाम नङाब्ला साब्रै नङाब्ला साबा थैगासिनो क'क्राझार नङाब्ला चिरां नङाब्ला बाक्सा नङाब्ला उदालगुरि जोंना मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेराव मिनिमाम साबा कोविड पेशेंट थैगासिनो ओंखायनो आं दिनैहाय बुंनो नागिरदों कोविडनि थाखाय कमप्लीट सचेतन थानांगौ आरो कोविड प्रटोकल आरो एसओपि मानि सोलिनांगौ आरो मोनसे गोनां खोथा स्पेशली माने 45 एभाब जेसेबां मानगोनां सुबुंफोर दङ बिथांमोना भेक्सिन लानो थाखाय गिनाङा नोंथांमोना भेक्सिन सेन्टाराव फैनानै नोंथांमोना भेक्सिन लादो आरो गावनि जीवनखौ सुरक्षित लाखिदो मानोना कोविडा एरैबायदि डेन्जार लं रावबोखौ मानिया रावबोखौ नाया आं हेल्थ एम नालाय आं दानिया बुंगासिनो जे गामियाव मोस्ट प्रबाबली जों गामियाव थाङोबा गामियाव सुबुंफोर सिनियर सिटिजेनफोर भेक्सिन लानो थाखाय गिनाङा भेक्सिन लायोबा माने सुरक्षित सिक्योर आरो भेक्सिन लायाबा आनसिक्योर भेक्सिन जों माने लायो भेक्सिन ओंखायनो लायो भेक्सिन लानानै लोगो जोंना इम्युनिटी इनक्रिज जायो बारियो आरो कोविडजों जुद्ध खालामनो थाखाय माने भिक्टरि जायो आरो आं जास्ट मोनसेल' कथा बुंनो नागिरदों जेसेबां मानसि दाबो भेक्सिन लायाखै नोंथांमोना आरो बिथांमोना भेक्सिन सेन्टाराव फैनानै भेक्सिनखौ लादो आरो गावनि लाइफखौ सुरक्षित खालामदो आरो मोनसे खोथा कोविड भेक्सिन सेन्टार मोनसे ब्लकआव मोननै दं मोनथाम दं बा मोनबा दं आरो बांसिन थानांगौ किन्तु कोवैक्सीन आरो कोविशील्ड इसे माने क्राइसिसनि थाखाय जों माने बांसिन बारायनो हायाखै ओंखायनो आं बुंनो जे नैबे मासनि लास्टाव एभेलेबिलिटी भेक्सिन थागोन बांसिन भेक्सिन जोंना गासिबो सेन्टाराव थागोन आरो जों आरो सेन्टारखौ बारायनो हागोन ओंखायनो जेसेबां क्राइसिस जागासिनो सोरबा भेक्सिन लांबाय सोरबा गथ 18 बोसोरनि एभाब भेक्सिन लांबाय ओमफ्राय सेकेंड डोज लांनायनि थाखाय चिन्ता खालामगासिनो दं जे कुनो मेसेज फैयाखै दाबो सफैयाखै कुनो खबरा फैयाखै कुनो माने पात्ता मोना सेकेंड भेक्सिन लानो हागोन ना हाया
आं बुंनो नागिरदों जे नोंथांमोना गथ'फोर सिन्था खालामनाङा जुदि फार्स्ट द'ज नोंसोर लांबाय आरो सेकेन्ड द'जबो नोंसोर लांनो हागोन माबा आगोलाव आंबो हारसिं आं गावनि भेक्सिन लादों कभिसिल्ड लानायनि उनाव आंनि मबाइलाव मेसेज फैदोंमोन जे 30 डेज नङाब्ला 35 डेजनि उनाव बा 55 डेजनि उनाव माबा सेकेन्ड द'जनि टाइमा फैगोन किन्तु आइसिएमआर नङाब्ला साइन्टिस्टफोर रिसार्च खालामनानै नुदों जे कभिसिल्ड भेक्सिन 85 डेजसिम इम्युनिटि पुरा बांद्राय थायो ओंखायनो आफ्टार 85 डेजनि उनाव जों लायोबा जेबो सिन्था गैया ओरैबायदि गथ'फोर जाय फार्स्ट भेक्सिन लांदों बा लांबाय नोंसोरो कोविड भेक्सिन एभेलेबिलिटि जानाय लोगो लोगो नोंसोरबो लानो हागोन सिन्था खालामनाङा आरो कोविड प्रट'कलखौ मानि सोलिनांगौ आरो गावनि लाइफखौ सिकिउर खालामनांगौ आरो मोनसे खोथा जों बिटिआर गभर्नमेन्ट मोनसे डकुमेन्टारि मुभि कोविडनि सायाव बानायबाय माने कोविडखौ फल' खालामनानै जे मा घटना जागासिनो दङ मारै कोविड जागासिनो आरो कोविडनि थाखाय मानसिफोरा सुबुंफोरा मारै थैयो बेबायदि बुस्थुखौ केन्द्र खालामनानै बिटिआर गभर्नमेन्टनि कपारेसनाव माबा मोनसे डकुमेन्टारि मुभि ओंखारदों दिनै आरो बिटिसिनि गेजेराव गासिबो सुबुंफोर रायजोफोर बे डकुमेन्टारि मुभि नायनो हागोन आरो मुभिखौ नायनानै लोगो लोगो सजागता अट'मेटिकेलि जागोन मानोना बे मुभिनि नैबे मुभियाव पुरापुरि स्पष्ट माने क्लियार पिक्चार दङ जे कोविड मा खालामगासिनो दं कोविडनि थाखाय मारै सुबुंफोर मानसिफोर पेसेन्टफोर थैगासिनो दं गासिबो दङ ओंखायनो आं खावलायबाय नोंसोरो अन्नानै नैबे डकुमेन्टारि मुभिखौ नायदो आरो नायनायनि उनाव नोंथांमोना बुजिनो हागोन जे एक्चुअल कोविड मा बुस्थु